गुड इभिनिं बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि ओमफ्राय दायो जोङो नै दिनैथ' जेबो भिडिअ बानायनो हायासै नालाय ओमफ्राय नै दायो जोङो सानैबो बोराइजों आंजों जोंनि सकआव थांदोंमोन आरो ओमफ्राय थांनानै दायो नै साना भाजा माबा माबि लानानै फैदों माने साना भाजाजों मिलायजोबखानाय आरो नै बानलु सामब्राम माबा माबि ओमफ्राय आं नैबेखौ हादेरनानै लादों जानो थाखाय ओमफ्राय पुरा माबा माबि मिक्सचार खालामनाय लाना फैबाय एकदम आलु गोसानो जानो लुगैनानै मोनाबिलियाव एसे इदि जादावनाय अयभास जाबायना जोंहा ओमफ्राय जानो लुगैयो जालायनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे आरो दंबावो र' किन्तु नोंनि थाखाय नङा आंनि थाखाय चिकेन लेग पिस आंनिल' इयो नोंनि नङा मोनसेल' लाबोदों आङो नोंथ' लानाङासो होनदोंमोन ना ओमफ्राय आं मोनसेल' लादों ओमफ्राय दा नोङो इखौ जा आं इखौ जागोन आं हारसिं जागोन माबायदि लानाङा होनदोंमोन इयो मिथिगोन ना सामफ्रामबो बेदर जाबाय थाया मैयासो जादो इदि होननानै ओमफ्राय बुट भाजाल' जागोन इदि होनदोंमोन ओमफ्राय दा गावहा सेगासिनो आं होथाराहाय नोंनो नों जानाङालै आं जानि नाङा मा मोनसेल' लाबोयो आं जानो ओइ माबा लानोबो होआखैमोन दहाय माबा फालतुनो इखौबो जानांगौ आरो आङो सामब्रामजों जानि नों मोनजाया नों इखौनो जा मानो होनबा नों लानो होआखैमोन ना निजेल' बेदर जालायोलै होनबा आं इबो गोथां मोनजानांगौ मोनसेल' लाबोयो होमबा दा आंबो थगायगोन नोंखौ हे नों बादामा मासि गोथाव फालतुनो इयाव नों लानो होआखै नालाय नों मोनजाला आंथ' इखौनो लागोन होनखादोंमोन ओमफ्राय नोंसो इफोरखौ लाना फैदों इसे जागोन आंबो मोनसे चिकेन लेग पिसखौनो सोरबा सेलायलायोना मानसिया आयु लाइन थांबाय नायलाय ओमफ्राय नै दायो जोङो माने लाइना थांना होदोंना लाइन थांबाय नालाय ओमफ्राय नै चार्ज लाइटसो लगायबाय जोङो नै बिदिखौ लाइना थांना होबायना इखौसो लगायनांबाय नै ओमफ्राय औ चिकेन लेग पिसा नै जाजानो गिनानै आं सिङावसो गालांबावदों खोमसिमोन ना खावना जानायमोन जायोमोन आं खोमसियाव फालतु नङा इयो जाजोब्बाय आं नोंखौ थगायदों माखा मोननै लाबोदों इखौ जादो नों इखौसो गोथां इखौसो जा थगायदो आं इखौ मोनसेल' लाबोदो होननानै माला लानांगौ मोननै लादो आं मोननै मा होनो लाबनाय लाबाखै सोनलायदोंमोन इ गावनो नोंनिया जोबखाबाय आं जानानै मा दङ आंनिखौ नाङा दे नोंनिखौनो जादो गोथावसिन इयो नोंसो गोथावसिन जागोन फालतु साला माबा हासिंनो ओंखारगासिनो आंखौ अखा एसे सिजानायानो माला मोननै लानाय नोंलाय आंथ' रागानो जादोंमोन मोनसेल' लादो होननाय ओमफ्राय मा होनो जानायाथ' जाबाय थागोन खिन्थु जानायजों लोगोसेनो आङो मोनसे बाथ्रा गोसोखांदों मैया जि जों सानैजों मोनसे भिडिअ होदोंमोन ना एप्रिल फुल बानायनानै बेयाव माने बांसिनानो एप्रिल फुल बानायदो आब'आ होनना बुजिखादों आरो ओमफ्राय बांसिनानो माने सोरबा आरो ना बांसिनानो होनफ्लांबाय आङो एम्फौ फैदों इनो बोरबाय लाइन गैया नालाय लाइटखौ खाथि लादो नालाय जोङो एम्फौ फैयो आरोना आरो दा दैज्लां जानोसैना ओमफ्राय सोरबा माने सासे सानैया बुंदों आरो
बिदि थगायनानै खारदों होननाया खारजा मारगोन र' इदि होनदों नोंखौ खारगोन नोङो नोंथांमोननि सिगाङावनो सोंबाय आं खारगोन ना मागोन इयो खारगोन साफा सानै थाखायोना बेड कमेन्ट होग्रा बेखौलाय माथो औ सासे सानै गाज्रि कमेन्ट खालामग्रा थाखायो जेनेबा बिदिनो मालायनि मोजांखौ नायनो हायो मानसि सासे सानैया थाखायो आरोना थेवबाबो आं जेबो साना भिडिअ होबाथ' आरो कमेन्टआ फैखागोनानो बेयो माबाखा नङा होमबा थ' गाज्रि मोननाङा आरो जाय सासे सानैया गाज्रि दुखु मोनदों बिसोरो गाज्रि मोननाङा मानो बिदि थगायदो मानो माबादो इदि होननानै होनदो आरो सासे सानै ओमफ्राय दा बयबोथ' मिथिखागोन ना एप्रिल फुल फार्स्ट माने एप्रिलनि 1 तारिखआव बयबो बिदिनो थगायलायखायो माने बिदिनो एसे फाल्तु खालामलायखायो नङा होमबा जोंहा माइयाथ' जोंहानि मादैमोनखौ गासिबखौबो माने थगायहरजोबदों आरोना ओमफ्रायो आंबो फार्स्टआव सासे मानसिजों थगायजाग्रोदो बिनि उनावसो गोसोखांदों आङो बे भिडिअखौ बानायनो होननानै ओमफ्राय एसे खालामनानै होबाय आरो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो माने साफा सानैया बुजियासै आरोना बोसोराव खनसेल'सो नङा होमबा बेबायदि धेमालि एदावलायनाय बा सोरखौबा बिदि थगायनाय मोनसे माबाया खनसेल'सो फैयो बोसोराव ना बेखौनो माने बुजिया आरोना सासे सानैया ओमफ्राय सासे सानैनि कमेन्टखौनो लानानै थेवबाबो गोसोआ एसे बोरैबा मोनोना बुजियाबाथाय एसे बुजिनांगौ आरोना बांसिनानो बुजि मोनदों आरो बुहुदानो आब'आ एप्रिल फुलसो बानायदों होनना होनहरदो बिरादनो कमेन्ट खालामदों नोंथांमोना ओमफ्राय बेखौनो एसे बुंना होबाय आरो जायफ्रा बुजियाखै बुजिथों जाहाथे एप्रिल फुल माखौ होनो ना दा आंना नेगासिनो दं बियो जाजानो लुगैनानै उन्दैसो मोनलोंनांगौमोन साथा लाबोआखै सावला दा गोना नांखाबाय हाजिरखा नोंनि जानो लुगैनाया ओमफ्राय नैबेयावबो चाटनि दङ आं खोन्थानो बावगारदों चाटनि दै इयो आंबो जानो बादों ओमफ्राय मा होनो थाइबेंबो दङ नै नों जा आं जाया थाइबें हाना हरनायबो दङ खिन्थु आं थाइबेंखौ जानो गोसो गैया ओंखायनो दिहुनाखै आं नों जाबा जानाय मानो बिगुरैनो हायो थाइबेंखौ आसलते जागोन ने मायदि जोङो जाबाय थानोसै बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनो सानबाय आङो बांद्राय गोलाव जालायगोन ना ओरैनो बेलासिनि जोंनि जानाय लोंनायखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय ओमफ्राय गोजोननाय थाबायना बयनिसिमबो आरो खारनायथ' नङा ना माने सोरबा सोरबा बिरादनो खारजानो गिदों आरोना खारजा मारगोनबो नोङो इदि होनना लानाया खारजा मारबा हामगौहाय होनना होनथारबायहाय बेसेबा ओमफ्राय आं मिनिनोबो ओंखारदो एसे दुखुबो मोनदों आरो एफाग्राब माने गाज्रि सानग्राबो दङ सासे बा सानै आरोना ओमफ्राय थाखायो जों बेफोरखौ जेबो सानथ'ला जों जेरैबायदि सोलिबाय दं इसोरनि अननायाव बेबायदि सोलिबाय थानो मोनबानो जागोन ना नोंबो आंखौ अनबाय था आंबो नोंखौ अनबाय थागोन अनासो होनबावबाय आरो दा माबा होनजालायगोन र' नोङो स' बेखिनियानो दा जोङो जाना लाग्रोनोसै साहा आयु साहायाव एम्फौ हाबबाय लोंनांला बेखौ बे मोनसेखौनो लोंनोसै सानैबो लाइटखौ खाथियाव लाबोनानै खाथिद्रायाव लाबायना लाइटखौ जेबो नंला दे नै मोनसेखौनो सानैजों लोंसै ओमफ्राय बे भिडिअखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'नोसै ना ओमफ्राय थाबैनो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव दा जोङो जोंनि जानो गोनांखौ जल्दि जानानै उदैखौ पुस्ता बानायनोसै आरो आंहा हरनि ओंखाम ओंख्रिबो संनांगौ दायो स' बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट